खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। प्रमद बर'नि दाबि हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर खुंथायनिफ्राय सोलायगोना रोखा। BPF दोलोआव गोदानै हाबनायनि लामाखौ बन्द खालामनोसै बुंदों हाग्रामा महिलारि। जयन्त बसुमतारीनि बुंथि अनजालि दैमारिया सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ BTRआव हाबजानो बायो। आसाम सोरखारा प्राइभेट स्कुलफोरनि मासुलखौ थि खालामनानै होबाय। कर'ना भाइरासनि नेमखान्थिनि गेजेरजों दिनैनिफ्राय दुर्गा फुजा जागायबाय। दानिया आबुं रादाब। BTCआव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFनि 17 बोसोर खुंथायनिफ्राय उदां जानायनि नोजोर आरो थांखियै BTCनि मोनब्रैबो जिल्लायाव UPPL दोलोआ सुबुं हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायबाय। BPFनि हेंथायै आरो सोलायनायनि थाखाय बे सुबुं हानजा सुरनायाव बाहागो लानानै UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ सावरायनानै बुंदों दि बे खेबाव हाग्रामा महिलारि आरो BPFनि 17 बोसोर खुंथायनिफ्राय सोलायगोना रोखा। बबेखानि BTR ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरा सोलायनायखौ लुबैदों। हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सोरखार सालायनायनिफ्राय उदां जानो हास्थायनानैनो दिनै गोबां रायजो राजाफोरा लैहोर ओंखारबोदों होननानैबो प्रमद बर'आ दाबि खालामदों। ओरैहाय आसामनि मन्थ्रि आरो BPFनि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ BTCआव जेबो रोखोमनि जाख्ल'नाय जायाखै होननानै बानबुंथि होनानै नेवसिनानै प्रमद बर'आ बुंदों दि BTCआ 17 बोसोरावनो गोबां जाख्ल'नाय सोबख'नाय आरो गेना खान्थिजों सोलिबोबाय। बे गेना खान्थिखौ जुदि सोरबा नुवाखैब्ला बेनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो सोरबाया मेगनाव गोसोम सि खाथेनानै दङब्लाबो जों बेखौ जेबो मिथिया। जायफोर सुबुङा BPF दोलोखौ मोजां मोनो आरो BPFआव जइन खालामनो गोसो बिसोर सम थानायावनो आरो थाबैनो BPF दोलोआव हाबफैखादो नङाब्ला BPF दोलोआव गोदानै सोद्रोमा सोनायनि लामाखौ बन्द खालामनोसै। कक्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय हालां बाजाराव खुंनाय 8 नं दतमा आरो 9 नं बनरगाव बियाबनि गुबुन ब्लक BPFनि मावफारि जथुमाव बाहागो लानानै BTCनि बारग' गाहाय आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुंदों। बे मेलावनो हाग्रामा महिलारिया बुंबावदों दि BTC बिसायख'थिया मोजाङै मोजां खुंफुं जानांगौनि थाखाय दुर्गा फुजानि उनाव आरो 27 अक्ट'बरनिफ्राय BTCनि मोनब्रैबो जिल्लानि गासैबो ब्लक आरो प्राइमारि BPFनि बानजायनायाव गासैबो धोरोमखौ मान होनानै इसोरनि सेराव आरज गाबनाय हाबाफारि लानाय जागोन। बेनि उनाव बर'फोरनि सानसुमै मेलेमजिबिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरनि सोंनायनि फिननाय होनाय आरो मोनफ्रोमबो ब्लकफोराव आइजोफोरनि सुबुं गौमा बानजायनाय जागोन होननानैबो हाग्रामा महिलारिया फोसावदों। बबेखानि फैगौ डिसेम्बर दानाव खुंजानो गोनां BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ खमैबो मोन 30 मासि देरहानानै ब्रैथि खेबनि थाखाय BTCआव फिन सोरखार दागोना रोखा होननानैबो दाबि खालामदों हाग्रामा महिलारिया। BTR एबा बर' गोजोन गोरोबथा आरो बेनि दफाफोरखौ मावफुंनायाव BTRआव मासि सोसननाय आरो दानख'नाय कमिसननि सोद्रोमाखौ लानानै मैया बुधबारखालि बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बरपेटा जिल्ला एबसुनि बानजायनायाव 6 नं सानजा रिहाबारि गामियाव सावरायमेल खुंफुङो। बे सावरायमेल हाबाफारियाव कमिसननि सोद्रोमा जयन्त बसुमतारी, बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारि, मिरु एबसुनि नेहाथारि रोमदोन बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरानो बाहागो लाफैयो। बे मेलनि गेजेरजोंनो जयन्त बसुमतारीया अनजालि दैमारिखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव एरै सोंथि सोङो दि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ BTRआव हाबजानो बायो नामा होननानै। लोगोसे बेखौबो बुंबावो दि गामि सोसननाय आरो दानख'नाय गैयाब्ला बेफोर जायगाफोरा हाबनाय नङा होनना। रायजोनि गासैबो प्राइभेट स्कुल एबा बेसरकारि फरायसालिफोरनि मासुल एबा फिसनि सायाव गोदान बिथोन फोसावनाय जाबाय। आसाम सोरखारा 2021-22 सेसननि थाखाय आसामनि सोलोंथाइ बिफाना बे गोदान बिथोनलाइखौ फोसावदों। प्राइभेट स्कुलफोरा दानिफ्राय गावबा गावनि गोसो बायदियै फरायसालिनिफ्राय मासुल लानो हानाय नंला। सोरखारा थिनानै होनाय बादियै प्राइभेट स्कुलफोरा मासुल लानो हागोन। मख'नो गोनांदि गासैबो रोखोमनि मासुलफोरखौ लाफानानै बोसोरारि मासुलनि बेसेनखौ थि खालामनानै होदों सोलोंथाइ बिफाना। सोलोंथाइ बिफाना फोसावनाय बादिब्ला थाखो 1 निफ्राय 5 थाखोसिम फरायसाफोरनि थाखाय बोसोरफायाव 27,000 रां मासुल लानो हागोन। बेबादियै प्राइभेट स्कुलफोरा थाखो 6 निफ्राय थाखो 10 सिम बोसोराव 32,000 रां मासुल लानो हागोन। बबेखानि थाखो 11 आरो थाखो 12 नि थाखायबो मासुलनि बेसेन फोसावनाय जादों। बिगियान आयदायाव 37,000 रां, आर्टस एबा आरिमु आयदायाव 32,000 रां, कमार्स आयदायाव 33,000 रां आरो गुबुन आयदायाव 35,000 रां। रिपर्टनि बायदिब्ला बोसोरसेनि थाखाय फोसावनाय बे मासुलाव फरायसाफोरनि हान्थिनायनि बेसेनखौल' सरजाबफानाय जायाखै। मख'नो गोनांदि फरायसाफोरनिफ्राय मासुल लानायनि सायाव आसाम सोरखारा फोसावनानै होनाय बिथोनखौ जायफोर फरायसालिफोरा सिफायगोन बे नेवसिगोन। बैफोर फरायसालिनि सायाव
सायाव सोलोंथाइ बिफाना गोख्रों राहा लागोन होननानैबो हुमखि होनाय जादों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गोलाव सम लकडाउन आरो अलखदनि थाखाय न'आवनो थानांनाय लाख लाख सुबुंफोरा आसुं आबुङै नेनानै थानाय दुर्गा फुजाया दिनैनिफ्राय जागायबाय। आसाम सोरखारा फोसावनाय कर'ना भाइरासनि माखासे नेमखान्थि आरो गाइडलाइननि गेजेरजों दिनैनिफ्राय दुर्गा फुजा जागायबाय। मख'नो गोनांदि आसाम नाङै गाजा गोमजायै दुर्गा फुजाखौ फालिनायजों लोगोसे मोनफ्रोमबो फुजा कमिटिफोरानो असम सोरखारजों फोसावजानाय कर'ना भाइरासनि गाइडलाइनखौ मानिथारनांगोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियान खनि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 23 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 27 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 27 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 28 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 27 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।